Taneesha. Wow, mabli mama. Bartiao bibu mana finayo hai ja dang dune jirai hunani hai ai se santi jaसिगोन आरोना मानबेला बायनाय नङा बिथिं थांहां बिथिं थांहांनो इस Sakagana, ayo ओंखामा गोलैसिगोन. Wow. सुबिदा जाबाय आं माने गोजौआव जिरायनानै जाहोनो हानाय जाबाय आरोना आङो दायो ओमफ्राय सासेयाथ' बिराद खारबाय थायोमोन नालाय मानबायनो रोंनायखाय ओमफ्राय दा बेखौ माने हमखांनो नांला माने नांला ओं माम Ridhima Mama. Macam mendang? Macam mendang kan? Macam mama? Kau marah menbayi yang darah mendun apa ya? Bento, nunghabu dunasikan na? Nungani naik nani angku naik nani minior deng salah. Dusta. Kamu aku keli jebak. Hey, mama. Mama sedali, amrai alu yang naik kucing bayang. Pergi. Pidin nung sudah mama. Wah, Malaysia. Ya, nih, mama nih. Acu. Taksi. Mama, Ridhima, happy na? Taneesha, happy. Bisa mulai. Dah. Baik kaci nari. Dah. Tangse. No tangse. दायो गथ'फोरखौ खुनुरोखोम ओंखाम जाहोखांनानैहाय थुखैनानै लाबाय बिराद डिस्टार्बथार थुखैनायावबो सम लाखाथारो मानो होनबा बिसोर दैजों गेलेनो मोनाबानो जाथारा ओमफ्रायो सासेया थांबाय बिबैमोननावहाय ओमफ्राय नै सासेया दङ बेवहाय जा दुस्थ' खालामगासिनो दङ दावरावथार ओमफ्राय आं दा भिडिअ बानायगासिनो बेखौ नायगासिनो आरो ओमफ्राय लासैनो बियो गसंनो नाजागोन बियो आंनि खाथियावहाय फैनो मानो होनबा आंनि आखायाव दङ केमेरा मा नांगौ आब'आ बोरो आब'आ बोरो अ थांखो आबैमोननाव लासै बिथाङा फैगोन दा गैला रोङासै बिराद गसंनो नाजागासिनो ओमफ्रायो माने हान्थुजोंहाय मानबायनो नाजागासिनो आरोना बियो ओमफ्राय मोनायावहाय ओरै जादों हान्थुजों मानबायनो हायैनि एकदम गाबबाय आरो सासेयाथ' एसे हाहांबाय गाखोनो नागिरदोंमोन ना बियो नै केमेराखौ नुनानै दायो नै ओरैजाय नायफिनबाय आरोना मानो होनबा केमेराया ओरैजाय दङ नालाय दुस्थ' जा गसंनो नागिरगासिनो नै एकदम जा दुस्थ' जाबाय दा गोदान फाव फेशन सोलोंगासिनो दङ बोसोरसेबो जाबाय नालाय ओंखायनो खोमा दलदखा दे नों गुड गार्ल ना गुड गार्ल ना आयु मिनिनायाथ' सानैजों थाबाथाय ओमफ्राय दलद थाखाथारा बिराद दुस्थ' नै बेहा माने ओरैबायदि बिब'आ जायखौ दाङो बेखौनो नांगौ बेनोबो मानोथाय गावनो माखौबा मोनसे होबाबो ना बियो बिब'निखौसो सिख'हरो ओमफ्राय बिब'आथ' जाला ओमफ्राय बिब'आ होननानै नायसिगोन आरो बिफा थायोबा बिफाखौ नायसिगोन ओमफ्राय आं थायोबा आंखौ नायसिगोन आरो बेनि मिनिङा जाहैबाय लानानै हो बिनानै हो बेनिफ्राय बिदि आरोना बिफाया दायो बिसोर जाखांनायखौ बैयो टेबोलखौ साफा खालामगासिनो दं आरोना सानफ्रोमबो साफा खालामनांगौ जायो ओमफ्राय मोनसे मोजां जाबाय जे माने जाहोग्राया लेथ्रा मैला जाला आरोना नङाबा ओरैबायदि मैला जाफायोमोन ना बिसोरो मानबायगोन मागोन नोंखौ दांलागोन मागोन बिराद दिगदार आरोना जाबाय साफा खालामनानै फैबाय दुगैखांबायबो ओमफ्राय आङो मोनसे जिनिस नुहुरदों बियो सिबाखै ओंखायनो आङो सिबनो थांनोसै बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां गान होबाबो लाब गैखाया नै बिदि खालामनानै सेस मैला खालामजोबो ओंखायनो सानफ्रोमबो जोङो लासै दोनगुलायो सागोनखौ मिथिखाथारो आरो सानफ्रोमबो न'खौ सुनांगौ गोनां जायो आरो नङाबा बिसोरो जा मानबायो ओमफ्राय जालाबायोना ओंखायनो दे हान्थुजों हायोबा दे हाया हान्थुजों हाला सागोन मामा सागोन बोथोरा दोमैलुलुथार आरोना अखाबो हादोंमोन दहाय फुङावहाय दायो गैथ'वा मोजाङानो जादों ओरैजायनिखौबो एसे साफा खालामजोब्बाय आरोना नङाबा हाग्रा जाजोबदोंमोन बाट ना ओरैबायदि जोंहानि न'आवहाय मैयाहाय फुबाय दा अखा
हागोन ना लोगो रोदोमफिनजोबगोन हाग्राया ओरैबायदि हाग्रा बारिसो जाखाथारो आरोना मा खालामनो बेखौथ' होबथानो हाया ओमफ्राय खामानि मावनोबो मानसि नागिरनानै मोनबाय थाया बिदियावनो थानो गोनां जायो आरो साब्रैल' न'आवहाय आइयाबो स्कुल थाङो बाबायाबो माखासे खामानि थायो साहित्यआवहाय प्राइमारिनि प्रेसिडेन्ट नालाय दा ओंखायनो ओंखारबाय थानो गोनां जायो ओमफ्राय न'आव थाबाय जोङो राजाजों आंजों मा खालामनो खामानिखौ मावनो हाया आरोना सासे गथ'नि थाखायनो मेरला मानसि नांगौ जाखायो ओमफ्राय जोंना सानै नालाय बिराद खस्थ' मानसि नांगौ जाखाथारो बे आइया लांफैनायखायसो जोंहा एसे बारग'यो आरो बाट मालाबा आइयाबो मालाय खामानि थायो नालाय बैदिनखालि जोंहा महाजारला जागोन आरोना पुरा महाभारत जायो ओमफ्राय नै जोंहा नै ड्रागन फ्रुटआ आरो थायबावगासिनो दङ आरोना नै गोदै खिन्थु दे न'ना ओमफ्राय फ्रेस जायोब्लाथाय गोथाव जाखाथारो आरोना बायनायनिख्रुइ साबसिन न'ना नै बे फांसेनाबो जादों रोदोमदोंनो बिबार बारसिगोन आरोना बियो मोनसे मोजां आरोना ड्रागन फ्रुटना जे दालायानो जायो जोंहाथ' गासैखौबो दालायखौनो गायजोबदों आरो बाबाया ओमफ्राय न'नि फिथाइया जेसेबांखिनि जाया माने इसेयानो जाया माने गोथाव जाखाथारो आरो नै राजाया बेखौ साफा खालामलांबाय ओमफ्राय खामानिखौ आद्रा गालांबाय आरोना नै जास्ट ओंखाम फोरोम गोजा नै बेखौनो दायो आङो सिबनोसै नङाबा मोस्रोम जाजोबगोन मोस्रोमा ओरैनोबा माबा मोनसे मोनोबानो मोनामनाय मोनोबानो लोगो फैखाथारो ओंखायनो थाबनो आङो साफा खालामनानै लानोसै ओमफ्राय न' सिङाव थानोसै ओमफ्राय नोंथांमोना आं मोनसे जिनिस देखायनो र' नै बेयो जाहैबाय पालें मैगं पालें मैगङा मोननै टाइपनि थायो आरोना मोनसे बिलाइ लाइ बायदि थायोना बेयो ओमफ्राय नैबे जाहैबाय बिदि बिफां बायदि जायो आरोना खैसिब गोथाव जायो आरोना ओमफ्राय दालायानो जायो बेखौनो आङो दालायखौनो एसे हास' गायनानै होदों आरो जोंहानि न'निफ्राय लाबोदोंमोन हजोंनिफ्राय न'आवहाय जुदि मैगंफ्रा थाजोबखायोबा बाजार खालामनो गोनां जाया ओमफ्राय जोंहा ओरैबायदि मैगं थाइगं थाबाबो माने बुथुमनानै जानो समखौनो मोना ओमफ्राय बिलाइ मैगंखौथ' जानो ओरैबायदि गोब्राब माने सायनोनो सम मोना आइजों आंजोंहाय गथ' लानांगौ जायो नालाय नै फैबाय दा मोस्रोमा एसे मोस्रोमजों रावबो हास्लाबखाथारा दाख्लैनि डेक'रेसना नै ओरैबायदि जानानै दङ आरो दायो बेलुनफ्रा नै मारै जानानै दङ बाखि सब बेरजोब्बाय आरो नै जोंना ओरैजाय ओरैबायदि फाथैया गोलैजोबनानै दङ बिरनानैहाय खननानै जानोनो रोङा आरो माने न'आवहाय फाथैबो जाया नालाय बांद्राय जोंहा हजोंसो आइ पापामोना जायो फाथै ओमफ्राय हजों ओरैबायदि जायो आरोना माने नांबावगौ जायो आरो जोंहानि आइ पापामोना बेफोरखौ नुफैबा आयै मासिबां गोलैनानै दङ इसेबो अननो रोङा बिदि टाइपनि सानगोन आरोना आं मिथियो मानो होनबा आंबो बे न'खरनि मानसिमोन नालाय दाबो दै हिनजावफोरा गंनै न'खर थायो हौवाफोरना मोनसेल' न'आव थायो जियानो जाया माने हिनजावफोरा गावनि न'खौ मालाबाबो गारनो हाखाथारा आरोना गावनि न'आ गावनि बिमानि न'खौ होनदों ओमफ्राय फिसायनि न'आ फिसायनि न' मोननैयावहायबो आलदा फिलिंस अखा हालायबाय नुवाखै खोमा मोजांसो जादों अखा हानाया थान्दानो बाट ना मोनसे गाज्रि जि राना बेनो नङाबा अखा हाबा बिराद मोजां मोनो आङो गोसोखौ ओमफ्राय गोदोथ' अखा हानाय समावहाय ओरैबायदि मेथाइ खनोमोन ना आङो माने जि खरा खनो मानो होनबा रावबो मिन्थिनाय नङाना आं मेथाइ खननायखौ आरो फारसेथिं लिरिक्सआबो जाखाया नालाय ओंखायनो आरोना दायो नै अखाया बुरजा हागासिनो नै मा अखा जाखोथाय बेयो सिथ्लायानो मोजाङै सिस्लाब मोनासै खुसि जानायनि जेबो दरखार गैया बिदि अखा हाबा ओमफ्राय आं मोनसे जिनिस देखायनो नोंथांमोननो नै बेफोर बिफांखौ जों बायाखै बेखौ गिफ्ट होफैदों दाखालि फैदोंमोन आंनि काजिना मेरिना होननाया मादैया माने हरफादों आरोना बिसोर बेफोरखौ बार्थडेनि थाखाय बिसोरनि बार्थडेनि गासिखौबो फांनै हरदों मानो होनबा बिसोर सानै नालाय नै बेखौबो फांनै ओमफ्राय बे हाग्राखौ हरदों हाग्राखौ गायनो ओमफ्राय बेयो जाहैबाय कपौ बिबार बेखौबो गायनो हरदों ओमफ्राय जोङो अखा हानायखाय हाया गिसिखाय गायथ'वाखै आरोना ओमफ्राय बिदि गिफ्ट होनाया बिराद मोजां मोनदों आङो बिफां होनायखौ मानो होनबा बिफाङा जों केयार लायोबाथाय जुग थांगोन नालाय जुग माने बेसेबां बैसोसिम थायो बिसोरो थांगोन नालाय आरो बिफां गायनाय हुदाया बिराद मोजां मानो होनबा दायोथ' नै जोंनि आबहावाया ओरैबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ बेबायदियावहाय जोङो दानिफ्रायनो जुदि गथ'फोरखौ बिफां गायनायबो फोरोङो होमबाना बिराद मोजां आरोना ओमफ्राय आंथ' नेचारखौ बिराद मोजां मोनखायो फारसेथिं राजायाबो मोजां मोनो गायनो बिराद मोजां मोनो जोङो ओंखायनो थेंक इउ मेरिना आरो मादैमोन गिफ्ट हरनायनि थाखाय जोङो बेखौ गायगोन गायनानैहाय देरबाथाय नोंसोरबो नुखागोन अबभियासलि गथ'फ्राबो उनावहाय मोनथिगोन आरोना बेखौ जोंनि फार्स्ट बार्थडेआवहाय आबौ ओमफ्राय बे मादैमोना हरदोंमोन होननानैहाय दायो नै अखा हाफिनलायबाय ओमफ्राय जोंहा नै ओरैजाय खान्थाल दानगासिनो दङ होदो
खान्थाल गोथां जानाय नायनोसै दाख्लि आनैया लाबोनानै होफैदों राजानि आनै नैहाय दोन आथा गैयानदां बांद्राय जानोसै बानलु संख्रिजों एसे दसे सम उन्दुबाय जोङो ओमफ्राय आइमोन फैबाय स्कुलनिफ्राय तानिशाखौ आइनो होबाय सासेयाथ' दाबो सफैयाखैनो उन्दुनानै दं खोमा बाबायाबो जागोन होनदोंमोनलै गोथांखौ बाबायासो बिहरनाय मालाय बाबानि बिनानावनिफ्राय देलाय मोनसे माबा मोजां खालामनानै हरलाय आंबो टेस्ट खालामनानै नायनि बानलुजों आं बांद्राय जायाखै खान्थाल बांद्राय मोजां मोनखाया आङो मोनोबा जायो मोनाबा जाया डाइ हार्ड फेन नङा आरो खान्थालनि आङो थाइजौनिसो डाइ हार्ड फेन राजायालाय मानि डाइ हार्ड फेन नोङो आङो एकथ' साननांगौ मोनसे मोजाङै सोंबाथाय बेना बिदिनोखा बानलु संख्रिजोंसो जानांगौ बिसोरनो गथ'फोरनोबो दौनो सम जाबाय दौनोसै आं साइरेलाक दौनोसै आं ना ओंखाम दौनो जानोसै दहायथ' गेलेगासिनोसोमोन नो गोथाव होन मा टेबोलाव माथो जायासै नों दौनायाव नै थाङासैनो नायाखै बियो जायाखैनो अखाया दासो हाथारबाय जा जुब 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 जा मामा जा Operation Lay दायो जाहैबाय मोनाबिलिनि 6:30 ओमफ्राय गथ' सानैया उन्दुनायनि मुं लायाखै दिनै गेलेगासिनो जों सानैयाथ' ओंखाम जाखांखाबाय माने ओरैबायदि माने गेस जानाय बायदि मोन्दोंमोन आरोना आङो ओंखाम उखैनानै ओंखायनो थाबनो जाबाय सानैबो जानानै लाखाबाय मानो होनब्ला बिसोर सानैखौ जुदि फुथुनो फैयोबा जोङो ओंखाम जानो थांनो मोना थाबनो ओंखायनो जों जानानै लाखाबाय आइखौ बिसोरजों दोनथ'नानै दायो नै बिसोरो गेलेगासिनो दङ दावराव आरोना बिरादनो दासो एसे सिरि थाबाय टिभि रुमाव लाबोदों जों बिसोर सानैखौ ओमफ्राय र' देखायनो आं नोंथांमोननो बिसोरखौ नैलाय मामा तानिशा उन्दुदा रिधिमा गेलेदों उन्दुदा दासिमबो उन्दुआ आयौ जोंहा माला रेस्ट मोननांगौ जाखो मामा खामानिबो मावनांगौ थायोना जोंहा सारे गावसो मिथिगौ मा गेमथाय मामा बेहा मा खालामदों मामा Hey guys नै ओमफ्राय बेफोरखौ पुरा होथेनानै लानांदों आरोना मानो होनबा नै सासेया मानबायनानैहाय थांबाय थायो सिंथिंजाय खर'खौ सोनानै लायो ओंखायनो गिनानैहाय जोंहा बिदि खालामनानै दोनखाबाय आरोना रिधिमा आबा बाबा होनलाय आबा बाबा बादों दा देलाय मामा तानिशा माम सं होनलाय दे ओंखाम सं ओंखाम दे सं दे दे राजाया खामानिफ्राव अबावबा थांबाथाय माथो मालाय बारग'लायगोन बिसोरजों सानसे थानायखौ आरो फैनानैहाय बालायलायगोनदां नोङो थानोना गावनि फिसाखौ बायो नामा Mamma mia, I'm joking. नंसिगोन आरो नै गेलेगासिनो बेहा फुथुलाजों दाखालि मालाय बिमादै उन्दैसिना होफैदों बिमादैया माम चं एंग्रि चं न' जानोबा माम चं एंग्रि चं माम चं दे न' जानोबा होनदो मामा न' जानोबा माने बिसोरो उन्दुआ आरोना बिसना टाइमा सोलायबाय माला टाइम सोलायनानै लायो जोंबो थाल मोनलायलायलाङा सानावबो मालाबा अबेबा समाव उन्दुगोन अबेबा समाव उन्दुआ ओमफ्राय आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला मानो होनबा दायो बिसोरखौ आङो फुथुनो ट्राइ खालामनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय